दिनै राजनैतिकभाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया खारन नोंबो बाराद्राय जाखाबायमोन नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै गोदोनि नोङो दिनै राजनैतिकभाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया खारन नोंबो बाराद्राय जाखाबायमोन नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै गोदोनि नोङो दिनै राजनैतिकभाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया खारन नोंबो बाराद्राय जाखाबायमोन नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै गोदोनि नोङो दिनै राजनैतिकभाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया खारन नोंबो बाराद्राय जाखाबायमोन नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै गोदोनि नोङो दिनै राजनैतिकभाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया खारन नोंबो बाराद्राय जाखाबायमोन नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै गोदोनि नोङो दिनै राजनैतिकभाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया खारन नोंबो बाराद्राय जाखाबायमोन नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै गोदोनि